गोसोखौ जोङो गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे जोङो साबायखर होनो सानो जोंनिनो फेमिलि कमिटि गिबियावनो जोङो बिसोरखौ धन्यबाद होयो बिसिनि बोलो होसोमनायाव जोङो दिनै उदां जाबाय बेजों लोगोसे फाइनान्सियेलि सापर्ट खालामनाय जायफोर आन्दोआव थानानै हेल्प खालामनाय बिसोरखौ जोङो धन्यबाद होयो लोगोसे धन्यबाद होयो बिश्वजित दैमारि सार बेजों लोगोसे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार सारखौ जोङो धन्यबाद होयो आङो जेलाव फैनाया 2015 नभेम्बराव दिनै 10.5 बोसोरानो जाबाय आंनि मुङा आफादाव एम आवगाय होनना बुङो ओमफ्राय अरिजिनेल नामा अमल मुसाहारि जोनोम गारि क'क्राझार वार्ड नम्बर 10 टाउननिनो नोंथांमोनखौ जिहेतु दिनैनि बे उदां लाबोनायाव एनडिएफबि दैदेनगिरिफोर लोगोसे खुंथायारि बाहागोनि नोंथांमोनखौ मदद होनाय जादों ना जायाखै जादोंब्ला माबायदि जादों जायाखै नङा माखासे ओरैबायदियाव मावदों साइलेन्टलि मावदों आरो जोङो बिनि थाखायनो धन्यबाद होयो आरो बेसेबांनाखि आन्दोआव थानानै मावदों खामानिफोरखौ बिसोरखौबो जों धन्यबाद होयो माने अपेनलि जायाखै बिसोरो स्ट्रेटैनो जोंखौ हेल्प होदों आङो 2014 सननिफ्राय दङ जेलाव दिनै उदां जाबाय खोब गोजोननाय मोनदों साबायखर बावनो सानदों जोंनि एडभकेट बिथांमोना जोंनि थाखाय खोब खस्थ' खालामबाय आरो साबायखर बावनो सानबावदों जायफोरा जोंखौ फाइनान्सियेलि फिजिकेलि हेल्प खालामबाय बे गोबाव समाव बिथांमोनखौ आं साबायखर बावदों बेखिनिखौनो बुंनानै आंनि मुङा सोमखोर मुसाहारि आंखौ आफादाव ओरैनो एम सोगोमसार होननानै मिथियो दा आंनि गामिया फुथिमारि बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो सेरफांगुरि पुलिस स्टेसननि सिङाव नोंथाङा माबायदि मोनदों ओरैनोथ' मोजाङैनो मोनदों बेसेबां बोसोर जेलाव थानांगौ 10 बोसोर 5 मासनि एसे बारबाय दिनै जेलनिफ्राय नोंथांमोना बेलाव गबाय सोर मदद खालामदों नोंथांमोनखौ ओरैनोथ' गोबां लिडारफ्रानो मदद खालामदों दा बेनि बिसय आं जेबो बुंथ'ला नांगौबा साननैसोनि उनाव आं जे बुंनांगौ नोंथांनि मुङा आंनि मुङा ओरैनो मिलन मुसाहारि बुङो आं उदालगुरि बेसेबां मायथाइयाव जेल जानो गोनां जादों आङो 2015 मायथाइयाव माब्ला नोंथाङा जेलाव थानो गोनां जायोमोन आरो दिनै गबाय माबायदि फिलिंस जादों गोसोआव It's a part of Board of Peace Agreement and I would like to thank Honorable Prime Minister of India Sri Narendra Modi ji and Home Minister of India Amit Shah ji and Chief Minister of Assam Dr. Hemanta Biswa Sharma ji for respecting the Board of Peace Accord and giving us this opportunity to come out from the jail. Thank you.